जायफोरा गुबुन दोलोआव थांदों अलरेडि BPF नि रेजेक्टेड लिडारफोर आरो बिथांमोना पार्टीनि थाखाय जेबो खथि खालामनो हायाखै आरो सासे थांदों जोंनाव माने 100 जन हाबफैदों सोरबा नेताजों माने पाब्लिक गैया थांफायाखै रावबो जोंनि वार्काराबो थांफायाखै ओंखायनो UPPL आव हाबैदों BPF नागारनानै बिथांमोननि भबिसतआ धंस जादों सोरबा BPF आव थानाय समाव टिकेट रानग्रामोन दा UPPL आव हाबनायनि उनाव दायो माने टिकेट बिबाबो आगार मोनाखै समाव हाबखांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ UPPL आ माने धंस खालामदों आरो UPPL निनो मोनसे मिशन सोलिगासिनो दङ BPF नि सेनियर लिडार दैदेनगिरि गोरों मानसिफोरखौ लांनानै UPPL आ माने बिथांमोननि राजनैतिक भबिसतखौ धंस खालामनायानो बिथांमोननि मोनसे मिशन भेरगाव ब्लकनि मोनसे जर'खा मेल जादों आरो बावहाय गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि दिनैनि बे मेलनि गेजेरजों सायख'नाय जादों नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय 20 तारिख एप्रिल दाननि बावहाय भेरगावनि आफादगिरि आरो बारग' डिपुटि स्पिकार नेरसोन बर' बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPL आव बिथाङा हाबैदों आरो बिथांनि थांनायनि उनाव जोङो दिनै गोदानै मोनसे गोख्रों मोनसे आफाद दानाय जादों आरो बुंनो थाङोब्ला नेरसोन बर' बिथाङा सासे केन्डिडेट दाबिदारमोन खिन्थु बिथाङा माखासे पार्सनेल प्रब्लेम गोबां जाबायमोन आरो बेनि थाखाय बिथाङा BPF दोलोआव थायाखै आरो BPF दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव बिथाङा थांनायनि खोथा गोबां सान सिगांनिफ्रायनो सिन्था खालामबाय थादोंमोन आरो बिथाङा दिनै भेरगावनि माने UPPL दोलोआव हाबनाया आथिखालनि माने थाखानाय एक्जिस्टिं जाय माने EM दं दावबायसा बर' हयथ' बिथांनि थाखाय टिकेटआ मोनसे माने प्रब्लेम जाहैनो हागौ आरो जोङो खोनादों माने प्रमद बर' बिथाङा नेरसोन बर' बिथांनो टिकेटखौ होगोन भेरगावआव टिकेटआ कनफार्म होनानै लेंनानै लांदों आरो बिदि जुदि जायोब्ला हयथ' UPPL नि न'खरावनो भेरगाव समस्थियावहाय माने गुरलाय गुजाय नुजागोन जों बेखौ नुहुरदों आरो नेरसोन बर'आ आरो बेखौनो आसा खालामनानै दिनै हयथ' UPPL दोलोआव हाबनायनि मोनसे खारन जागोन आरो गुबुन मोनसे खारना जाबाय गावहा व्यक्तिगत प्रब्लेम पार्टियाव जेबो प्रब्लेम जायाखै खिन्थु गाव हारसिङै पार्सनेलि गोबां माखासे माने व्यक्तिगत प्रब्लेम जादोंमोन बिथाङा आरो बेनि थाखायनो दिनै बिथाङा UPPL दोलोआव हाबदों होननानै जोङो मिन्थिगौ आरोखि आरो बिथां हाबनायनि उनाव दायो UPPL दोलोआव थांनायनि उनाव UPPL दोलोनिफ्राय दा BPF दोलोआव फैनो थाखाय बिराद माने गोबां बुरजाथार सेंग्राफोर आरो लोगोसे पार्टिनि माखासे सेनियर लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव हाबनो थाखाय माने रेडि जागासिनो दङ 500 जननिबो बारा UPPL नि मानसिफ्रा दिनै BPF दोलोआव फैनो थाखाय रेडि जानानै दङ BPF राजखान्थिया जे गभर्नमेन्ट दानायनि मोनसे माबा लाबोबाय थादों बे समावनो BPF निफ्रायनो माखासे एक्स MCLA एक्स बिथांमोना दिनै गुबुन दोलोआव थांबाय जायफोरा गुबुन दोलोआव थांदों अलरेडि BPF नि रेजेक्टेड लिडारफोर आरो बिथांमोना गाव हारसिङैनो माने गावनो सेल्फ क्रिएटेड प्रब्लेम्स माखासे गावबा गावनो प्रब्लेम जाखाबायमोन आरो बिथांमोना पार्टीनि थाखाय जेबो खथि खालामनो हायाखै सोरबा सासे लिडार थांदों खिन्थु लिडार गाव हारसिंसो थांदों खिन्थु रावखौबो लांफानो हायाखै आरो सासे थांदों जोंनाव माने 100 जन हाबफैदों जेराव माने नाम्बार्सआ बारा जायो जेराव माने संख्या बारा जायो बे पार्टियासो इलेक्सनाव देरहायो सोरबा नेताजों माने पाब्लिक गैया थांफायाखै रावबो जोंनि वार्काराबो थांफायाखै आरो जायनो UPPL आव हाबैदों BPF नागारनानै बिथांमोननि भबिसतआ धंस जादों BPF आव थानाय समाव लिडारमोन सोरबा BPF आव थानाय समाव टिकेट रानग्रामोन दा UPPL आव हाबनायनि उनाव दायो माने टिकेट बिबाबो आगार मोनाखै समस्थियानो गैया बिथांमोननि थाखाय खिन्थु बिथांमोना UPPL आव थांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारा गाज्रि जानायखौ जों नुदों आरो BPF आव थानाय समाव बिथांमोना जा मोनसे स्टेटास दङमोन लिडारशिप स्टेटास आरो बिथांमोनखौ मोनसे पजिशन होनानै हाइ कमान्ड होनानै जों बयबो मानियोमोन खिन्थु UPPL आव थांनायनि उनाव बिथांमोननि पजिशन आरो बिथांमोना हाइ कमान्डनिबो जेबो मोनसे माने स्टेटास मोनहैयाखै बिथांमोनखौ जास्ट सासे साधारन वार्कार हिसाबैसो UPPL आ लांनानै बाहायहैगासिनो दङ आरो हाबनायनि आवगाय बिथांमोननो गोबां खोथा होनानै बुंदोंमोन खिन्थु टिकेट होगोन मा होगोन लिडार बानायगोन बायदिसिना ओरैबायदि सुबिदा होगोन खिन्थु हाबखांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ UPPL आ माने धंस खालामदों आरो UPPL निनो मोनसे मिशन सोलिगासिनो दङ BPF नि सेनियर लिडार दैदेनगिरि गोरों मानसिफोरखौ लांनानै UPPL आ माने बिथांमोननि राजनैतिक भबिसतखौ धंस खालामनायानो बिथांमोननि मोनसे मिशन अभियान दायो आथिखालाव UPPL आ माने सोलिगासिनो दं आरोखि BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिला टाइगार बेक मानि थाखाय टाइगार माने एक्चुअली माने गोख्रों सासे माने सलायनो हानाय एबल लिडार हाग्रामा महिलारि सार माने हिमसेल हेभिं माने गुड केपासिटी टु लिड माने बिथाङा माने गोबां माने गोख्रों दैदेनगिरि सासे रोंगौथि गोनां वेल एक्सपिरियेन्स थांनाय लास्ट 15 इयार्सआव बिथाङा माने इलेक्टेड सासे माने चिफमोन आरो बिनि आवगायबो 2 बोसोर
इन्टारिम समावबो बिथाङा बिटिसिखौ सालायखादों दा बे सेन्सजों माने मानसिफ्रा बुंदों माने टाइगार इज बेक दा माने गोख्रों सासे सालायनो हानाय दैदेनगिरिया आरोबाव माने रिटार्न जागासिनो दङ बे खोथाखौ माने मानसिफ्रा ससियेल मिडियायाव फोसावबाय थानाय जों नुदों आरोखि बिसार बिटिसिनि जेब्ला द' इलेक्सन जादोंमोन बे समाव नोंथांमोननि सरकारखौ बिपिएफ सरकार बुंदोंमोन बिथांमोनाबो माखासे फैसाखौ इउटिलाइज खालामनो हायालासेनो माखासे फान्डफोरखौ सेन्ट्रेलाव हरफिनदों आरो थिग बेबायदि इउपिपिएल सरकारनियावबो जों बाजेट सेसन लाभ जाबाय फैसा बेक जादों खोना मोनदों गोबां इउपिपिएलआ गावसोरो माने इउपिपिएलआव जेसेबां लिडारफोर दङ फार्स्ट टाइमनि थाखाय बिथांमोना इलेक्टेड जादों फार्स्ट टाइमसो इएम जाफेरदों सोरबाया फार्स्ट टाइमसो चिफ जाफेरदों खिन्थु बिपिएफ दोलोआव थानाय लिडारफोरा वेल एक्सपिरियेन्स आरो फाइनान्सियेल रुलखौ मोजाङै रोंगौ आरो बिपिएफआव थानाय समाव नोंथांमोना लायबिलिटिसनि खोथा खोनादों एसे एनै लायबिलिटि खामानि मावब्लासो लायबिलिटिस जायो खामानि मावालासिनो फैसाखौ रिटार्न हरबाथ' बोरै लायबिलिटिस जानो दा बिथांमोना खामानिखौनो मावासै सेंसनखौनो होआ नायै नायै 5 बोसोरा ओरैनो बारलांबाय जेरैबायदि लामा दालां डेभेलप जानांगौमोन स्कुल कलेज जानांगौमोन मेडिकेल हस्पिटाल जानांगौमोन फ्लाइअभारफोर लुनांगौमोन बिथांमोना गोबां माने इन्जिनियारिं कलेज एग्रिकालचार कलेज गोबां माने शिक्षा अनुस्थान बानायनायनि खोथा होदोंमोन बिथांमोना मावनो हायैनि थाखाय माने दिनै फान्डआ इउटिलाइज जायाखै आरो बोसोरफ्रोमबो माने इउपिपिएल सरकारनि फैसाया दिनै रिटार्न जागासिनो दङ आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा जाबाय 5 बोसोर सरकारा कमप्लिट जानायनि उनावबो बिथांमोना बिटिसि हिसाबैसो सरकार सालायनो गोनां बाध्य जादों फैबाय थानाय समावबो बिथांमोना बिटिसियावसो इलेक्सन गेलेनांगोन नट बिटिआरआव इलेक्सना माब्ला जागोन माब्ला बिथांमोना अफिसियेलि माब्ला बिटिआर लिरनो हागोन दिनैसिमबो बिथांमोना अफिसियेलि बिटिआर लिरनो हायाखै आरो हानायबो नङा भबिष्यत आरो बिथांमोना बिटिआरआव इलेक्सन गेलेनो मोननायबो नङा इलेक्सनखौ बिथांमोना एज ए बिटिसि हिसाबैसो गेलेनांगोन हाग्रामा महिलारि सारा सोरजिनाय सृष्टि खालामनाय 2003 सनाव सृष्टि खालामनाय बिटिसियावसो बिथांमोना दाबो इलेक्सन गेलेनांगोन फैबाय थानाय इलेक्सनखौबो कैलाश कलिनाव जुदि बड'फानि मुङावहाय बिथांमोना लामा इन'ग्रेसन खालामदों नोंथांमोननि मोनसेबो मावना गारबोनो हायासै नामा बै समाव नङा बे लामाखौथ' जास्ट माने लामायाथ' दंखायो दिल्लीनि जिथु कैलाश कलिनाव लामा इन'ग्रेसन खालामदों बड'फानि नामाव वेल एन्ड गुड खिन्थु जोङो सानदों माने लामाखौ जास्ट मोनसे बड'फानि नामाव नाम लिरस्लायस्लाय जायनो इउपिपिएलआव हाबैदों बिपिएफ नागारनानै बिथांमोननि भबिष्यआ धंस जादों बिपिएफआव थानाय समाव लिडारमोन सोरबा बिपिएफआव थानाय समाव टिकेट रानग्रामोन दा इउपिपिएलआव हाबनायनि उनाव दायो माने टिकेट बिबाबो आगार मोनाखै समस्थियानो गैया बिथांमोननि थाखाय खिन्थु बिथांमोना इउपिपिएलआव थांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारा गाज्रि जानायखौ जों नुदों आरो बिपिएफआव थानाय समाव बिथांमोना जा मोनसे स्टेटास दङमोन लिडारशिप स्टेटास आरो बिथांमोनखौ मोनसे पजिशन होनानै हाइ कमान्ड हिसाबै जों बयबो मानियोमोन खिन्थु इउपिपिएलआव थांनायनि उनाव बिथांमोननि पजिशन आरो बिथांमोना हाइ कमान्डनिबो जेबो मोनसे माने स्टेटास मोनहैयाखै बिथांमोनखौ जास्ट सासे साधारन वार्कार हिसाबैसो इउपिपिएलआ लांनानै बाहायहैगासिनो दङ आरो हाबनायनि आवगाय बिथांमोननो गोबां खोथा होनानै बुंदोंमोन खिन्थु टिकेट होगोन मा होगोन लिडार बानायगोन बायदिसिना ओरैबायदि सुबिदा होगोन खिन्थु हाबखांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ इउपिपिएलआ माने धंस खालामदों आरो इउपिपिएलनिनो मोनसे मिशन सोलिगासिनो दङ बिपिएफनि सेनियर लिडार दैदेनगिरि गोरों मानसिफोरखौ लांनानै इउपिपिएलआ माने बिथांमोननि राजनैतिक भबिष्यतखौ धंस खालामनायानो बिथांमोननि मोनसे मिशन अभियान दायो आथिखालाव इउपिपिएलआ माने सोलिगासिनो दं आरोखि